होलायदो दसे सम फैलायदो लोगोफोर दसे थानानै होदो चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ लोगो खालामना होदो एबा साब खालामना होदो लोगोफोर। औवा बनजों ओंखाम संगासिनो आरोना। गोजांहांबायलै। बारा माबायदि बारदों स्रो स्रो बारदों। नै लोगोफोर दसे थानानै होदो सोरबाफोर गोदान फैदोंबा चेनेलखौ साब खालामना होदो लोगोफोर। दे कमेन्ट खालाम सोर दंफैयो लोगोफोर। दे लोगोफोर हाय ब्र' हाय कैंसिल ब्रांडन हेलो फ्रेंड्स सापर्ट करो चेनेलखौ साब खालामना होदो आरो लाइक होआखैबा लाइक होना होदो दे। Momcon, what's this guys doing? IDK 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 मतलब आईडी है मेरे पास। कमेंट करो लाइक नहीं किया तो लाइक करो चैनल को सब करो साब खालामना होदो लोगोफोर सोरबाफोर गोदान फैदोंब्ला साब करो। Momcon is he cooking something? हाँ कुकिंग ओंख्रि संगासिनो दं लोगोफोर आलु आरो बान्दा कबि पूरा जल जल सिल रहा है। Seems your चैनल को सब करो सब खालामना होदो लोगोफोर कौन है सब करो
लाइक होआखैबा लाइक होनानै दे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो चेनेलखौ साबस्क्राइब जाथ'वाखैलै र' नांगौ दासो माबादों येस सोलियो जासिनो माने बिदि सोलिबानो जायाखै I don't do English. I didn't. Hello, monkey. चैनल सब करो हिंदी बोले हिंदी मामकी हिंदी दोनथ'दो खोमानो मामगर चैनल को सब्सक्राइब लाइक दीजिए यस दे चैनलाव गोदान फैदोंबा चैनलखौ साब खालामना होदो लोगोफोर ये देखो दस खाना बनाया है साब खालामना होदो लोगोफोर प्लिज कमेन्ट कीजिए कमेन्ट खालामदो सोर सोर दंफैयो लाइक होआखैबा लाइक होना होदो लोगोफोर अननानै बिरटाव नार्जार हेलौ ब्र होनदो हेलौ ब्र हेलौ दे दसे थानानै होदो ब्र दे आरो सोर दंफैयो कमेन्ट खालामलायदो दे बिरदावजों लोगो गैलायना गैलायामोनथाय आङो दे कमेन्ट खालामलाय लोगो माबा बिरदाव ओंख्रि संगासिनो दंलै ओंख्रि संगासिनो दं नै ओरैजाय अके ब्र दसे सम थानानै होदो बिरदाव नार्जारि आरो लोगो गैलायाबा जोंना बिरदाव लोगो खालामलायदो मा ओंख्रि संदों
माबालै ब्र' मिक्सारसो बान्दा कबि आलु ओमफ्राय फान्थावबो होदेरदों खोमालै एसे मिक्सार बानायना होदों मिक्सार संदों आं दं नोंजों गै मा होनदों आं दं नोंसो गैया दां दंखोमालै भिडिअ नायलायबासो माबायोलै होमबासो मिथियो नङाबा आरो साब खालायबा दोननानै भिडिअ नायलायोलै भाइ जोंना भिडिअ नायना कमेन्ट हरलाय आंनाव आङो चेक खालामना होगोन दा चेक खालामना आंबो खालामहरफिनगोन गैयाब्ला आरोना गैयाब्ला चेक खालामगोन आं र' माने चेक खालामनानै गैयाब्ला लोगो खालामना हरगोन आं दे आरो सासे सोर दंफैयो कमेन्ट खालाम दसे सम थानानै दोनदो जोंना बिन्द'फ्राव दे लोगोफोर कमेन्ट खालामदो सोर दंफैयो लाइक होआखैबा लाइक होना होदो अरा बरिया जोंदों नै ओंखाम ओंख्रि संगासिनो आरोना ओंखाम मोनबाय कमेन्ट खालाम हरबाय आं दे जागोन दे ब्र' दा नायनोसै आं एलबि दोनखांबा 5 भिडिअ वाच जागोन दे जागोन जागोन ब्र' दा नायगोन दसे 5 मिनिटसोबाबो थानानै होदो अननानै टाइम दंब्ला मा होनदों माखासेयाव कमेन्ट लिरजायाखै होनदों आरोना नंगौ नामा दे जागोन दे एख' नङा मोनसे भिडिअ नायनानै कमेन्ट हरबाबो जागोन मोनसेयावल' लिरजादों होनदों आरोना जागोन दे जेबो नङा मोनसेयाव मोनबाबो जागोन आरो दे सोर सोर दंफैयो कमेन्ट खालामना होदो दे लोगोफोर जोंना उफाय गैया फुं टाइमावनो ओंखाम संनांगौ जायो ओंखाम ओंख्रि दा डिउटियाव थांनांगौ ना बरिया जोंदों अरा औवा बन नालाय मा जाखो मोदोम सादों दे कमेन्ट खालामनायदो लोगोफोर दसे थानानै होदो दे अननानै जेबो नङा बिदिखौ जेबो साननो नाङा नंनायाथ' नंगौ जेबो साननो नाङा उफाय गैया माथो खालामनो दुखिया अबस्था मावखानांगौ नंगौ ब्र' नंगौ नोंनायाथ' मावखानांगौ मावाबाबो जाया मावाबा मालाय अबेनिफ्राय मोनजानो गाव गावनि लामाखौ नायाबा आरो रावबोथ' मावना होफैया मालाबाथ' माबायावनो 7:30 सिखारनानै ओंखाम संनांगौ जायो एकदम माने खामानियानो भिडिअ बानायनोबो सोलाबा नांला बंसा बानायनांगौ जायो समाव बेरायनोबोथ' मोनखाया जों खामानि मावग्रा नालाय बिदि दुखिया माहाजोननि खोथा बायदि
बुजियासैलां बिदि दुखिया माहाजोननि खोथा बुंनायावनो आंखो माहाजोनाबो मावनोसो माहाजोन जायो मावनासो माहाजोन जायो होनदों आरोना मावनासो माहाजोन जायो ब्र नङाबालाय बबेनिफ्राय माहाजोन जानो दुखि जानाङा दुखु जानाङा ब्र मोनजानांगौल' नंगौ ब्र मोनजानांगौल'थ' आरो मोनजानांगौल' मावबानो मोनजायो आखाइ आथिं थानानै मावनानै जायाबा आथिं आखाइ थानानै मावबासो मोनजागोन दा मावाबाथ' बबेनिफ्राय मोनजानो मावबासो मोनजायो मावबायबा एकदम दा थांलायदो 7:30निफ्राय डिउटियाव सुरु 12थायाव सुटि मोनलायसै 12थानिफ्राय 1थायाव होलांनायसै माबा बेलासिनि जेनेबा मोना दाथ' 5थासिम मोनाखायोआनो 5थासिम जायो डिउटिया बिल्डिंनि खामानिसोलै जोंना इटानगराव दंफैयो आं दा बे बिल्डिंखौनो बानायदो आरो केमेरायाबो गाहायाव बानायगासिनो प्लास्टार सोलिगासिनो दं बेनो बिल्डिं आरोना केमेराया बारा मोजां नङालै आंना उनफोराव एसेसो मोजां जायो जोमाव अफिसियेल जोमावसार दे दसे थाना होनदोंलै गावसा भिडिअफोरखौबो नायलायना होआ आंबो खामानियाव दंफैयोलै जोमावसार मा रागा जोंखो जोमावसारा बेदमा आंखो लकेसनखौ मिथिखादों ब्र दे नंगौ नामा इटानगराव दंफैयो जोमाव अफिसियेल मा गोलै लाइक डान टु दे जोमावसार रोजा रोजा साबायखरलै जोमावसार नोंनिसिम लाइक होनायनि थाखाय थैसाम 2नि लकेसनाव नुनायफोरखौ नुदों नोंनि भिडिअ'आव नंगौ नामा जोमाव अफिसियेल मा जाखोलै जोमाव सार दसे थाना होदो दे जोमावसार दा नायनो हागोन साब दंखायोलै नोंजों दंनायालाय भिडिअफोरखौ नायलायबासो माबायोलै नङाबा जाया टाइम गैथारालै भिडिअ नायनो बिदिनोलै उफाय गैया आंहाबो अबस्था गैया नै इटानगरावसो दंफैयो दै फुङावनो ओंखाम संनांदों नंखाय माबायदि अबस्था दसे टाइमबाबो एलबि होसाबबाय आं टाइमानो गैया ब्र नों खिहैनि दै ब्र आं खिहैनि दै दे जागोन दे खिहैथां दे अन गालांबाय आं जागोन दे अन गालांदो अननानै दसे सम थानानै होदो ब्र दसे समबाबो थानानै होदो जोमावसार नों दा अबाव दं माबायाव दं नामा आन्द्रायाव दं नामा आन्द्रायावसो नुलाबायदोंमोन आं नोंखौ फुख्रि माबानायाव दे सोर दंफैयो कमेन्ट खालामदो लोगोफोर अननानै दसेबाबो थानानै होदो टाइम दंब्ला गोदो जेराव दं बेवहायनो दं होनदों आरोना नंगौ नामा नोगोद खामायबाय खोमालै जोंना सारा
सार नोंना मन' जाबाय नामाब्रा वाच टाइमा कमप्लिट जाबाय नामा नोंना नोंलाय माथो फैथारा एलबिआव आंनि सोलाबालै उफाय गैया दायो थांगोन र' आं खैथायाव होगोन जायो हा जायाखै होनदों आरोना बे नाजालांबाय थालै बबावलाय खेबसेनो जानो जोंफोर नालाय सोरनो नालाय लासैनो जाया बे हरनि 8टायाव खामानि मावो नामा मावालै मावा सार मावा जोंना सानावसो जाखायो नै 7:30निफ्राय थांनांसिगोनसो नै खामानियाव 7:30निफ्राय थांसै खामानियाव हराव जाया जोंना बिल्डिंनि खामानि नालाय हराव खामानि जाया मालाबा बिराद खस्थ' खामानि मोननानै मेंनायजोंनो दसे ओरैनो फिल्म नायनोसै ओमफ्राय फिल्म नायनानै मा खालामनांगौ उन्दुयो ओंखाम जानानै फुङावनो नै ओंखाम ओंख्रि संनांगौबा जोंना आं माथो एक टाइमावनो एलबि होखायो माथो होनदों नंगौ नामा आवगायथ' 8टायाव होबाय थायोमोनथ' आरो दे दायो थांगोन दे जोमासार दसे टाइमबाबो मदद हैनो नाजागोन हानायखिनिखौ टाइमानो गैयालै जोंना र'दै आं ओंख्रिखौ एसे बोखारना नायनि मोनबा टाइमाबो जाहांबाय नैलै जोंना माबा एसे बिदि संनांगौ जायोना 2 टाइमनि मा होनगोन 50 थाखा लाना फैखालै आंनाव फैब्ला दे थोद आं गैयालै सार फैसायानो गैया बाला भिखारि अबस्था नुखै फुं टाइमानि माबायदि मावनांदों नुखै ओंखाम ओंख्रि संनांदों भिखारि अबस्थाखायनो भिखारि अबस्थाखौ नुखै ओंख्रि साखिनो आं दै बरिया जाबायलै दे सोर दंफैयो कमेन्ट खालामलायदो दे लोगोफोर दसे टाइम थानानै दोनदो मोनबाय ओंख्रिया ओंख्रि खोखांबायलै माने टाइमाबो जासिगोनानो नै बारा गोबाव गैला 1 घन्टा होस्लाबनो हानाय नंला आं एलबिखौ आदसा नै जोंना नुखाय माबायदि नुयो जोमावसार ख्रि नुयो नुखाय जोंना बरिया नुयो आरो सोरगिदिं बिदिनो दंजोबो बिल्डिं दंजोबो आरोना जोमावसार नुखाय आंना भिटामिन थाना फैखानायसोलै आं बहा बबे जायगायाव थानायमोनब्रा सार मा आं बन दोनैनोसो उखुम सुहोदों मा जायगायाव थाफैनाय सार
नोंथ' खोन्थाखांबाय र' खेबसे खोन्थानायालाय जों माबायाव थायोलै इटानगर माबायाव थायो सि सेक्टर होननायाव थायो जों सि सेक्टराव नैलै दायो रिसार्ज जोबलायनोसैसो आंना बाला नाहरलगुन पापुम नाला आकाशदेब नाहरलगुन आकाशदेब नामा थांनानै ओरैनो बेरायनो थांबाय थायोलै ओरै बान्दरदुवाजों थाङो दाना ओरै थांलालै बांसिनानो बान्दरदुवाथिं थांला दाना ओरैजों माबासो थाङो हलंगि राजगरजोंसो जों थाङो न'आव थांबाबो माइ हानो थांलायसै नभेम्बराव माइ मोनांबायनो माथो न'आव जोंना थांलाय फैलायसै आरो बेयावनो माइ गायनो गोनांबा थांलायबाय न'आव आरो गायखांबा फैलायबाय बिदिसो खालायबाय थायो जों दे सोर सोर दं कमेन्ट खालामलायदो दे लोगोफोर दसे टाइमबाबो बारा गैथारला आङो आधा घन्टासोल' थानोसै टाइम गैखाया आंना टाइम गैया आरो 3 मिनिटल'सै 3 मिनिट थानोसै जेने थेने टाइम गैलालै बेसे जाखो 6:44 जाबायानो बिरदाव नार्जारि हेलौ होनदों हेलौ ब्र' हेलौ र' अन थाथ' माबा भाइ दसे टाइम 3 मिनिटल' थादो दोननोसैबो आङो खामानि मावनो टाइम जाहांसिगोनानो माने 7:30 थांनांगौ नालाय आधा घन्टा ओंखाम जानाय जिरायनाय दसे जिरायनायजों फिलाप खालायनोसै आधा घन्टाखौ मा रागा जोंगोलै सोमावसार गैयालै मानसिफोरानो जाथारा दहायसो माबा इंलिसनि बुंलाबायनाय फैफिनबाय आं दे फैफिनबाय मोजां दे दा आं मा नायफिनगोन दा चेक खालामगोन दै माबा बिरदाव नार्जारि इंलिसनिबो बुंनो रोंलायलायलाङा नालाय खारफिनजोब्बाय बाला अके आं थाव फुननि आं दे फोनना ला दे थाव फोन देलायना ला एसे बिरदाव 50 थाखा लाना फै दे आंनि एलबिआव वा दे दोनबाय आं बिदिनो दे जागोन दे सासेसो बारा अननानै अननो रोंबाय थादोलै मालाय मानो ब्र' जोमाव अफिसियेल मानोनो सोंहरदों जोमावसार नोंखौ बिरदावा फोरमायलाय हरदो सानैजों मानोनो डलार नांगौ जादोंमोनलै आया मोनगोनब्रा डलारखौलाय जुमावसार मोनखागोन माथो मोनसिगोनानो नोंना एबि बसुमतारी मा होनखो गुड मर्निं ब्र गुड मर्निं हिनजावफोरसो नों मोनगोन
नामा 50नि 50 थाखानिलाय बबाव मोनलाबायनोब्रा एबि बसुमतारी लाइक दानबाय लाइक होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर एबि बसुमतारी मा होनखो एबि बसुमतारीखौ आं दसेल' र'दै होनदों दे आंबो दोनखानोसैलै माबा एबि बसुमतारी टाइम गैया खामानि टाइम जासिनानो बारा गोबाव गैला जोमाव फिसाला मा होनखो जोंना सारा आब' होनखो आब' बाय बोरै आब' बाय बोरो गावग्राया लै बुजियासैलै जोमावसार आङो आब' बाय बोरो एबिया मा होनखो जोमाव दे सैलै जोमाव दे जावनो सैलै होनदों आरोना सारा मा होनखो थाब थोद बहा आब' नुखो एबिसो साला आब'सो होनफ्लांदोंलै साला एबि बसुमतारी होनदों आरोना है फरायथारिखाय माबा जादोंलै थाथ' थुथ' जाबाय थायो एलबि होथाराखैना आरो जोंना लासैसो फरायो फरायनो रोंलायलाङा जोमाव गावसैसो होनदों आं गावनोसैसो होनदों आं खामानि मा होनदों जोमावसारा मा होनखो खामानि मावनिलै 7टायाव 20 मिनिट खामानि मावनिलै 7टायाव 20 मिनिट माने बुजियासै जोमावसार डलारखौ होनदों मा दहायनि फरायनो फैया साला दहायनि मैयामोन सालथेजों आंजों गावलायदों दोनथ'नोसै दे जोमावसार दायो आं थांसै जायखिजाया नोंनि एलबियाव ओमफ्राय ना एबि बसुमतारी दोनथ'नोसै जोंना आरो बिरदाव नार्जारिमोन नामाथाय बिरदाव नार्जारि दोनथ'नोसै दे जोमावसार दायो थांगोन दे आङो जायखिजाया नुजाहैगोन दसेबाबो हानायखिनिखौ जोमावसार दोनथ'नोसै बाय बाय एबि बसुमतारी दोनथ'नोसै नै माबा जाबाय 51 जाबाय 6:51 जाबाय दोनथ'नोसै लोगोफोर दोनबाय दे जोमावसार